guys, welcome back to my channel and my new video series ni ada ini. Hai, mane exam gaya mana ada mane robar. Amma video ku na upload ni akhir ni sih mahu बहुत problem होबाय थादों आंनिया. मा जादोंथाय ओमफ्राय मानसिफ्रा बहुत suggest खालामबाय थादों आरो अफिसाव थांनो थाखाय जिअसिमनि अफिसाव ओमफ्राय आं नुवाखै आरो ओमफ्राय दायो नायसै माब्ला थांनाय exam बायबासो जागोन आरो जागोन. एग्जामाबो 31आवसो लास्टखा नालाय ओमफ्राय दायो जानुवारिफोरावसो जाहैसिगोन आरो ओमफ्राय होमबाबो नाजागासिनो आरो आपल'ड होनो थाखाय ओमफ्राय टाइमाबो मिलाया जादों आरो भिडिअफोरबो बानायनाय जाथ'खायाखै आङो ओमफ्रायो मा होनोमोनलाय एग्जामबो दङ ना ओमफ्राय जाखिनि भिडिअ माबा खालामखानाय दंमोन बेफोरखौबो इडिट खालामनानै लाजोबखाबाय आरो बास हगारनोसो हायाखै नेटनि थाखाय वाइफाइबो लाजायाखै आरो मबाइलाबो एसे प्रब्लेम जाखाबाय खोमा स' दायो बाजैमोन दंफैनाय खामानि मावनो नागिरदों आरो जोंनि ओंखाम जाखांदों गासै बाजैया गय जागासिनो ओमफ्राय गय मोनजायाखै ओमफ्राय गाइस दायोहाय माने इसिं गोदोहाय जोंना इसिं बानायनाय दंमोन ना ओमफ्राय माने इसिं थेखौबा साइडआव बानायना दंमोन पकेट रुम खालामनानै ओमफ्राय दायो बेखौ जों बोस्रांगोन आरो बाजैजों आंजों आइबो माने माबा नैबे इसिं गोदान जाखाबाय नालाय ओमफ्राय बोस्रांसै आरो स' नालाय गाइस दिनै भिडिअखौ उनथिंजायबो हाजोबखायाखै आरो गाइसनि कालार होनांगौ दङ मा दङ सब दंजोबो आद्राजोब जेबो आरो गासिबो आद्राजोब आरो बे न'आबोथ' आद्राखासो ओमफ्राय नै मा दङ होनब्लाथाय बे दंफांनि सिङाव मा दं बे सिङाव सब माबा दंजोबो आरो थोरसि लथासो दंजोबो आरो नै माइया बिराद लस जाबाय बाख्रियाबो गोदान खालामफिननांसिगोनलाय आरो ओमफ्राय थोरसि लथा सब बिदि मा बुंनो आरो नै बेफोरखौ न'आव लांजोबनांसिगोन ओमफ्राय नै मा लायनानै दोनदोंथाय साम'सआनो बुरजा ओमफ्राय गोमाबाय नायनानै रायबाय थायो आरो आंखौ नाफामनि बयेममोन नाफामा रेगले खमसो देखांबाय बिनि भिडिअखौबो आं होगोन नायबानो जाबाय नै बिदि गब्र' लांजोब्बाय आरो एकदम बोरै गाबाथाय बाख्रिया सेस बिदि जाजोब्बाय आरो नै गब्लंजोब्बाय गोदो उन्दैयावनो बानायनाय जोंहा आङो क्लास 1फोर फरायदोंमोन गयखौनो मोनजायाखै आं ओंखाम जाखांनानै नै लोखि फुजायाव मोनजोबनाय आरो आं मोननायबो दङ बिसमुरि बाथौ मेला जायोमोन आगोल बिसमुरियावहाय मा होनोमोनलाय बिदियाव मोनजोबनाय नोगोर माबा आरो गोबाबा बुस्थुआ जिलाजोब्बाय नुवाखै नों आयौ गानदामलायबावसै ना ग्लासनि जोब बिसोर सब सुनांगौफ्रा दैखागोनहाय मा दंलाजोबोथाय प्लेटफ्राबो बावसो दंजोबो खोरखिफ्राबो नै बावसो दंलाजोबो मिस्टि कलथासो ओमफ्राय बेखौनो दोननो बेनोथ' जि दाग्राफ्रासो नांगौ जि दानो रोङाना जों मारै सेरो नालाय देरफुङा मासे डिस्टार्ब होनबा नायलाय ओइ रदै नोंसोरो बारा जाथारदों ना थिखोला न'आवसो जालायसिगोनलाय दा जाबाय देरफुं लोमजागायाखै नोङा सिबबाय आंनि बाजैना औ आंनिसो नों मोजां मोनदों हनै खिथुना माबाजोबसैलाय साना
मार्बलजों गावखो नामा खोमफैलाय मानो मार्बलजों गावखो ओमफ्राय लायफिनो आरो मार्बलखौ मानो हरायो मेरला होखायो अन्थ' बाथाव थैथायबाय बेसे गोबाव जाखो थैनाया अय नाङा फोरोंफिननो नामा फोरोंफिननो हायोथ' आं फोरोंफिननो हारसिं खिथिदों बे सुनाया जागायजेनबाय गाइसनि अलमस्ट खावसे माने बे जा स्टिलनि दङ ओमफ्राय ग्लासनि दङ बेफोरखौ सुखांजोब्बाय आरो दायो मा होनोमोनलाय बे बोरैबा होनोमोनलाय बिदिखौ आं बावबाय ओमफ्राय नै दङ आरो नै ओमफ्राय नैबेयो बेजों जोंहा बहुद रिलेटेड आरो बेयो जोंनि सबसे पिकनिक जानो थांबा जोंहा गोदो बेयावहाय बिराद आथा सावनानै बेयावनो लानानै थाङोमोन बे गुदुं थायोमोन आरो गोदोनि खोबग्रा ओरै खालामनांसिगोन आरो बहुद गोदोनिफ्रायनो दङ बियो आइमोननि हाबायाव मोननायमोन खोमा ना माथाय मिथिया आङो मिल्टननि बहुद गुदुं थायोमोन आरो ओमफ्राय बबेबा थांबाल' बाहायखायोमोन आरो ओमफ्राय बेयावनो गुदुं गुदुं लांसै जाहैनोसै आरो पिकनिकआव थांबा ओमफ्राय दाथ' बिदि थांनायानो जाला ज' ज' ओमफ्राय गोदो थांनाय जायोमोन बेयावनो लानानै थाङोमोन आरो ओमफ्राय नै जोंहा ओमफ्राय नैबेयो मानो एफा बुरजा होनबा गोदो चावमिन दखान होयोमोन जोंहा दखान माने मेलाफ्राव माबाफ्राव चावमिन दखान होयोमोन आरो चावमिन बायदिसिना दखान प्लेटबो दं ओंखायनो प्लेट बुरजा सामस बुरजा गिलास बुरजा ओमफ्राय थोरसि लथा आइमोननि हाबायाव मोनलाजोबनाय आरो अबा गैला नै सुखांजोब्बाय देक्सिजों लथा गुबैजोंल'सै थोरसि गुबै लथा गुबै फुजानि थाखायमोन आरो बेयो ओमफ्राय फुजायावहाय गोदान सिखा बुरजाथार गैला ओमफ्राय जों नै फाइनालि कमप्लिट गाइस आयौ नै मा सुफ्लाजोबखोथाय जोङो साथामजों आरो दन ज' गाइस दायो एकदम रेडि आरो ओमफ्राय आबैमोन दङ आयंमोन दङ आरो गय जाफैदों ओमफ्राय दायो दुगैसै उनाव लोगो मोनसिगोन आरो नाफाम गेब्लेयासै मोनदां थास'आ नै